UPPLआ मा बुंदों मा सरकार बानायदों बिसोरलाय मोनसेबो जायगायाव उन्नति खालामाखै मा सरकार बानायदों बिसोर BTR बानायदों BTR ना BTC माखौ सालायदों बिसोरलाय सान्तिपुर गामियाव बिराद अबस्था गाज्रि दालां मोनसे बायनानै दङ बे दालांखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो मदद होलायलायनानै बानायनानै दङ दा बेनि बिसयै आं अबगत जानो थाखाय फैदों आंखौ बहुत रिक्वेस्ट अबगत खालामहोनानै आङो दिनैहाय रायजो राजाजों देखा खालामनो फैदों आरो उन्नति जानांगौ आङो MCLA फान्डनिफ्राय बे ओनसोलखौ लामाखौ थिक खालामनो थाखाय आङो मोनसे स्किम हमबाय बायद'आव नोंथांनि बिरुद्धे UPPL दोलोआ गोबां बिबुंथि लागासिनो दं बेनि सायाव मा बुंगोन UPPLआ मा बुंदों मा सरकार बानायदों बिसोरलाय मोनसेबो जायगायाव उन्नति खालामाखै मा सरकार बानायदों बिसोरलाय BTR बानायदों BTR ना BTC माखौ सालायदों बिसोरलाय BTCनि 2003 नि BTC सुक्तिनि जरियते जि डिपार्टमेन्ट क्षमता जोंहा दङ बे क्षमताजों फैनाय मोनफ्रोमबो सुबिदाफोरखौ बिसोर अबे जायगायाव जोंनि BTC सरकारनि जरियते जों जि फान्ड मोनो 2003 नि BTC सरकार BTC सुक्तिजों जोङो जि डिपार्टमेन्ट प्रत्येकटा डिपार्टमेन्ट इत्यादिनिफ्राय जोंहा जि बाजेट सेंसननि केपासिटि दङ एल'केसन दङ बे फैसाफोरजों बिसोरो मा खामानि मावदों